साइन्सजों आगान हरनानै थाबायनो रोंनाया नाजानाया मानसिनि गियानि मानसिनि खोन्था गतिके हाग्रामायादि सासे मूर्ख सासे माने स्टुपिड पलिटिशियान बे बाथ्राया रोखा जाबाय जे जायनि जाहोनाव बे हारिखौ बार बार फानबाय थानो नागिरगासिनो दङ। नोङो मोनसे खोन्थाखौ नाय, एम्बुआ दैलाङावल' गाबो, बियो मालाबाबो मेसेङाव गाबा। खिन्थु दिनैनि साइन्टिफिक जुगाव एम्बुनि सायाव सोनारनानै एग्रिकालचारखौ मावलिया, मानोना दिनैनि साइन्टिफिक जुगाव बोथोरनि सायाव बा अखानि सायाव बेखौ सोनारालासिनो कमप्लिटलि साइन्टिफिकेलि गोदान मुगानि गोदान मोनसे सिस्टेमजों खामानि मावलांग्रा। गतिके दिनैनि बे 21st सेन्चुरिनि ग्लबेलिज्म मोनसे थासारियाव गावनि हारिखौ फोथांना लाखिनोब्ला मा मावनांगौ मा मावनाङा बेखौ गोदान मुगानि सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा मिथिजोबखागौ। बे हाग्रामानि समनि स्टुपिड नंला जों बर' हारिया। फेरेंगाया जे दाख्लैसो हाग्रामा महिलारि बिथांखौ मूर्ख स्टुपिड बुंबाय, आं कन्डेम खालामो। आइ एम स्ट्रंलि कन्डेम। फेरेंगा, नोंनि सालाया एथ' बिदि जानो नाङा जे दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ पाब्लिकनि गेजेराव पाब्लिकआ मोजां मोनो, बेखौ सासे लिडार, बियो लिडार हिसाबै जों मानिनांगोन। नोंखौबो जों लिडार मानियो, एनडिएफबिनि केडार होननानै जों सनमान होदोंमोन। नोंथाङा जे माने नाङा फाङा सालायखौ फिदिंनानै जाहा थाहा बुंगासिनो दङ, बिनि थाखाय सांग्रां जा। माइन्ड इउर लेंगुवेज आं बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड होननो हानाय सोर नोंलाय फेरेंगा? बेखौ मूर्ख होननो हानाय सोर नोंलाय? दिनै हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसिआव नोंथाङा सासनाव दङ, नोंथाङा इएमआव दङ, नोंथांनि इएम भटखौ सामलाय, रायजो राजाखौ बिभाजन दालाबो। दिनै बिथांमोनहा मिटिं खालामो, आइजोफोरखौ सिगियो, सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा, अरुण'दयनि आसनि मोननाय नङा, सिगिनानै बिथांमोना लाबोयो। दिनै बिभाजन खालामदों आइजोफोरनि गेजेराव गुलाय गुजाय। सेल्फ हेल्प ग्रुपखौथ' जोंनो बांसिन दादों, जोंनि समावनो दादों जों बे समावखौनो सोर मबे दोलोनै जों नायाखै। गामियाव जेसेबां दङ आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दानो हायो दाहोदों। अरुण'दयाथ' एमएलएनि दारै फैनाय जिनिस, बेखौ दिनै भाग खालामनानै सोरबा दोलोनि मानसिया बिपिएफनिबा मोना, इउपिपिएलनि मिटिङाव फैबासो मोनो होननानै दिनै मानो आइजोफोरनि गेजेराव बिभाजन लाबोदों? बिनिफ्राय माने रोखा जानानै थानाया मोजां। बिभाजन दालाबो, राजनिथि गेलेनायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। खिन्थु मानसिनि गेजेराव नंखाय नङै खोथाखौ लानानै बिभाजन लाबोनाया बे थिग नङा। नंखाय खोथा बुंनानै दिनै बिथांमोनहा सरकारनि आसनि रानगोन होननानै लिंहरो, नाथाय पार्टिनि मिटिं खालामो। आंथ' गोमोयो जे पार्टिनि मिटिङाव बोरै चेक राननो हायो? सरकारनि चेकआ बोरैहाय इउपिपिएल पार्टियासो बोरै राननो मोनो? सरकारनिफ्राय इसु जानाय चेकआ सोरबा सेक्रेटारिनि दारै जायो। आजिखालिथ' डाइरेक्ट माबायावसो थाङो, एकाउन्टआवसो थाङो। मानो बेबायदि नंखाय फाखाय थगायबाय थादों जोंनि जाम्बा जाम्बि आजोला आजोलि, बिसेसकै आइजोफोरखौलाय? जन एखेबारे सादा सिदा आइजोफोरखौ थगायबाय थानायनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैयो, आं खावलायगोन इउपिपिएलखौ। बेथ' एकदम 100%। दिनै जि अबस्था गामि गामि, जोंथ' गामि गामियाव थांखायो, गुबुन गुबुन खामानि थाखाय थाङो जोङो, आरो जों पार्टि हिसाबै गिदिङाबालानो एखमबा आलासि जानाय सुरुबै थाङो। बे गामि ओनसोलफ्राव जेरैबायदि नुदों, इउपिपिएलआ दा गामियाव हाबनो हानायनि माने अबस्थायाव गैया। जायनि थाखाय दिनै बिजेपियानो बाध्य जे इउपिपिएलआ दुरबल जाबाय। दिनै दखान पहाराव, टाउन सहरावबो दखानफोराव सोंबा बिजनेसा मालै सोलिदों, एकदम फ्लप, गैया। जाय गिदिर गिदिर दखानदारफ्रा सिमेन्ट माने लहा थिं फानग्रा, बिथांमोना समाव एखमबा 1-1.5 लाखनि बिजनेस जायोमोन, दिनै 10-5 हाजारनि बिजनेस जाया। बिथांमोनहा बुङो, दिनै मैगं फानग्रा बिथांमोनहाबो बुङो जे आगोल जेरैबायदि बेबसाय जादोंमोन दा जाया। मानो होनोबा आगोलाव हाग्रामा महिलारि सार गोनां समाव गोबां मानसिफ्रा अफिसनि खामानियाव फैयोमोन, हटेलाव थाङोमोन, बिजनेस जायोमोन, मैगं थाइगं बुरजा बायोमोन। दा बे अबस्था गैया। एखेबारे श्रमिक जायफोर खामानि मावग्रा, लामा सामा मावग्रा, खामानि गैया, बिसोरबो दिनै आन्दा हारायबाय। दा बेखौ नायनानै जे इउपिपिएलआ जे गैथारला, लाथिख' जानो थांगासिनो दं गावसोरसो, बेयो स्रा। आरो फारसेथिं बिथांमोनहा सब समाय बुङो जे जोङो नै साख्रि होनो थांगासिनो दङ, 4,000 जन साख्रि होनो थांगासिनो दङ, माबा बिथांखिनि फैसा राननो थांगासिनो दं बिथांमोना, थाङाखै, दाबो मावाखै। खिन्थु हाग्रामा महिलारिया मावनानै खिन्थादों, बेखौ जों स्पस्ट'। आरो फंसे खोथा, बिथांमोना 17 बोसोरिया गावसोरनो माने माबा नङा, एडाल्ट नङा गावसोरनो।
17 बोसोर होनो ओंखायनो जों UPPL माने 17 बोसोर बैसोनिल' मानसि होननानै जों दा बुजिनो हायो दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ 17 बोसोराव जेबो मावाखै जोङो UPPL बोसोरथामाव मावनानै खिन्थाबायनानै दाख्लै प्रमद बर'खौ बुंनाय जों नुदों आजिखालिथ' बहा मा बुंखोमायो आरो बिथांमोनहाथ' सब समय केमेरा लानानै बेरायखायो नालाय ससियेल मिडियायाव जों नुबाय थायो बिथांमोनहा बुजिया बबेखौ इडिट खालामनांगौ बबे मा रिएक्सन जागोन हयथ' नुवाखै दा बेवहाय होनदों जे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेखौ मावनो हायाखै बेखौ प्रमद बर'आ मावदों औ नंगौ प्रमद बर'आ मावदों माखौ मावदों थगायनाय 1 नम्बराव थगायनो हाग्रामा महिलारिया थगायनो रोङा प्रमद बर'आ थगायनो गोरों बे बोसोरथामाव जा थगायनांगौ थगायबाय बिनिफ्राय मा हाग्रामा महिलारिया मानसिफोरनि गेजेराव सान्थि प्रतिष्ठा खालामनो नाथाय बेखौ प्रमद बर'आ असान्थि खालामदों हाग्रामा महिलारिया जौगाखांनायनि खामानिखौ मावदों बेखौ नैबे बोसोरथामाव जौगाखांनायखौ बाद होनानै जाख्ल'नाय होनदों गावसोर फुरा मनक लाबगासिनो दङ बेनो बे प्रमद बर'आ बोसोरथामाव हाग्रामा महिलारि मावनो हायै खामानिखौ मावनो